Hello friends, welcome back to my another new video. So friends, everyone ma जोंनि चैनल जेनेकि YouTube चैनल को monetization on खालामनो थाखाय जोंनि चैनलावहाय 4000 hours watch time नि गोनांथि गैला. Okay, so माने गोनांथि गैला होनना बुङोब्ला माने माखासे rules फोरखौ चेन्ज खालामबाय आरोना. एबनिफ्राय जोङो गावबागाव YouTube चैनलावहाय मा short video एबा reels video आपल'ड खालामनानै जोङो एबारहाय गावबागाव YouTube चैनलखौ मा monetization on खालामनो हासिगोन आरोना. माने 4000 hours watch time complete खालामनांगौ एसे माने एसे हार्ड जायो नालाय माने माखासे रुल्सफोरखौ एसे चेन्ज खालामनो आरोना. जोङो जाय नोंथांमोना नोंथांमोना इउटिउबार नोंथांमोना जायखि क्रिएटर नोंथांमोना जायखि रिल्स भिडिअ बानायग्रा नोंथांमोननि थाखाय बे जोबोद मोजां खौरां आरोना. स' बेनि सोमोन्दैनो फुरा डिटेल्स आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागोन आरोना. स' नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. रिल्स भिडिअ बानायग्रा नोंथांमोननि थाखाय क्रिएटर नोंथांमोननि थाखाय माने जोबोद मोजां खौरां आरोना. स' जोङो मा दाथ' मा एसे आगोल नर्मालावथ' नोङो बुंनो थाङोब्ला जोंनि चेनेलावहाय मा नर्मालि जोंनावथ' मा जोंनि चेनेलाव 365 डेज यानिकि 1 इयारनि गेजेराव जोङो गावबागाव चेनेलावहाय जों गावबागाव इउटिउब चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनो थाखाय जोङो 365 डेज यानिकि 1 इयारनि गेजेराव जोङो 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 पाब्लिक आवार्स वाच टाइमनि गोनांथि जायोमोन नङा होमबा. 4000 आवार्स वाच टाइम आरो 1000 साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामखांनायनि उनावसो जोङो माने जोंनि YPP यानी YouTube पार्टनार प्रग्रामाव जोङो माने मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय जों एलिजिबल जायो आरोना. बेनि उनावसो जोङो मा जोंनि YouTube चेनेलखौ मा YPP यानी YouTube पार्टनार प्रग्रामाव जोङो मा एप्लाइ खालामनो हायो. बेनि उनावहायसो जोंनि YouTube चेनेला मनिटाइजेशन अन जायो नङा होमबा रिभिउआव थांनानैहाय. स' दायो मा जाय नोंथांमोननि इउटिउबार नोंथांमोना जायखि रिल्स भिडिअ क्रिएटर यानी शर्ट भिडिअ बानायग्रा एबा इउटिउबाव रिल्स भिडिअ बानायग्रा एबा हमना लादो एनादार प्लेटफर्मावहाय शर्ट भिडिअ बानायग्रा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां आरोखि. बे मोजां खौराङानो जाहैदों मा एबारहाय जोंनि चेनेलखौ जोङो मा मोननै टाइप्सजों जोङो गावबागाव इउटिउब चेनेलखौ जों मोननै टाइपजोंहाय जोङो गावबागाव इउटिउब चेनेलखौ जों मा मनिटाइजेशन खालामनो हासिगोन आरोना. मोनसेया जाहैदों मा जोंनि चेनेलावहाय मा 1000 साबस्क्राइबार 1 इयारनि गेजेराव 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स वाच टाइम. बेनि उनावहाय जों मा जोंनि इउटिउब चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनो हायो. आरोबाव मा बे जाहैबाय मा लं भिडिअ बानायग्रानि थाखाय आरोना. लं भिडिअ बानायनो थाखाय जाय जायखि क्रिएटर नोंथांमोना जाय इउटिउबार नोंथांमोना 1000 साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स वाच टाइम पाब्लिक वाच टाइम कमप्लिट खालामग्रा. स' बे जाहैदों मा लं भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय आरोना. शर्ट भिडिअ बानायग्रानि थाखाय आरोबाव मोनसे माने मोजां खौरां आरोना. बे जाहैदों मा जायनाखि नोंथांनि इउटिउब चेनेलाव 1000 साबस्क्राइबार आरो 10 मिलियन भिउस जानाय नोंथांनि शर्ट भिडिअ बानायबाबो जोङो मा लं भिडिअ बानायालासिनो जोङो शर्ट भिडिअ बानायबाबो जोङो जोंनि इउटिउब चेनेलखौ एबारनिफ्राय मनिटाइजेशन खालामनो हासिगोन आरोना. बे जाहैदों मा 90 डेजनि गेजेराव नोंथाङा 1000 साबस्क्राइबार एन्ड 10 मिलियन भिउस कमप्लिट खालामनो आरोना. साबस्क्राइबारा जेबो नंला माने 90 डेजनि गेजेरावहाय कमप्लिट खालामनो हायाबाबो जेबो नङा. माने एसे गोबावै माने 90 डेज बानायनानै कमप्लिट खालामनो हाबाबो जागोन आरोना. जेबो नङा जायनाखि नोंथांनि भिउस बे नोंथांनि इउटिउब चेनेलनि शर्ट भिडिअनि भिउस बे भिउसआ 10 मिलियन भिउस जानाय आरोना. होमबानो नोंथांनि इउटिउब चेनेला एलिजिबल जागोन मनिटाइजेशन अन खालामनो थाखाय. आगोलहाय मा जायनाखि रिल्स भिडिअ एबा शर्ट भिडिअनि वाच टाइम बे वाच टाइमखौ जोङो YPP यानी इउटिउब पार्टनार प्रग्रामाव जों बेनि शर्ट भिडिअनि माने वाच टाइम काउन्ट जानाय बे वाच टाइमखौ मा काउन्ट खालामनो आरोना. जायनाखि YPP नि थाखाय इउटिउब पार्टनार प्रग्रामनि थाखाय बेखौ रिल्स भिडिअनि वाच टाइमखौ जोङो माने आगोलहाय इउटिउबा काउन्ट खालामोमोन. एबारनिफ्राय मा माने बे वाच टाइमखौथ' काउन्ट खालामखाला जेबो नङा आरोखि. बेखौ जेबो नंला जोङो इउटिउब चेनेलखौ जों गावबागाव इउटिउब चेनेलनिफ्राय जों मोननै केटेगरि एप्लाइ खालामगोन. बे जाहैदों मा लं भिडिअ बानायग्रा जायनाखि गावबागाव चेनेलाव लं भिडिअ बानायनानै आपल'ड खालामग्रा बिथांमोनाबो मनिटाइजेशनखौथ' खालामनो हागोन. बेवहाय मा मोनसे एड जाबावनाया जाहैदों मा एबार मोनसे एनादार माने मनिटाइजेशन खालामनायनि मोनसे अपसन ओंखारबावनाया जाहैदों मा जोङो एबारै मा गावबागाव रिल्स भिडिअ यानी शर्ट भिडिअआवहाय जोङो मा हमना लादो 30 सेकेन्ड 40 सेकेन्डनि रिल्स भिडिअ बानाया होमबा जेरै टिकटक लाइक एपफ्राव आगोल बानाया होमबा बेफोरबायदि रिल्स भिडिअआव मा 10 मिलियन भिउस जानांगोन बेबो विदिन 90 डेजनि गेजेरावहाय. अके 1000 साबस्क्राइबार एन्ड 90 डेजनि गेजेरावहाय 10 मिलियन भिउस होमबानो नोंथाङा इउटिउब चेनेलखौ माने मनिटाइजेशन खालामनो हागोन आरोना एबारनिफ्राय. बे जाहैदों मा एबार 2023निफ्राय एभेलेबल जागोन बे जेनाखि बे सिस्टेमा. अके स' जाय नोंथांमोना रिल्स भिडिअ बानायग्रा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां आरोना. बेनो माने एबारहाय
जों मा रिल्स भिडिअ बानायनानैबो जोंनि गावबागाव इउटिउब चेनेलखौ मनिटाइजेशन अन खालामनो हासिगोन आरोखि ना एबार जोङो जोंनि रिल्स भिडिअ एन्ड सर्ट भिडिअ जोंबो मा रेभिनिउ माने आर्निं खालामनो हासिगोन आरोखि ना एबारनिफ्राय रेभिनिउ जेनेरेट खालामनो हासिगोन बे जाहैदों मा जेनाखि जाय नोंथांमोना रिल्स भिडिअ बानायग्रा नोंथांमोना बेनो आरोखि गुड निउसाहाय आरो बे जेनाखि रेभिनिउ जेनाखि बे नोंथांनि सर्ट भिडिअ जेरै ओरै स्वाइप खालामा होमबा बे स्वाइप खालामनायावनो फिसा एड जाखागोन आरोखि ना गाहायाव एड जाखागोन बे एडनियानो मा बेनो मा एड फैनायानो नोंथांनि चेनेलनि दारैहाय मा जेनाखि नोंथांनि चेनेलनि भिडिअनि दारै मा रेभिनिउ जेनेरेट जागोन आरोखि ना आरो बे रेभिनिउ जेनेरेट जानायनिफ्राय नोंथांनो 45%खौ इउटुबा होगोन नोंनो जेनाखि क्रिएटरफोरनो आरो 55%खौ इउटुबा लाखिगोन आरोखि ना स' बेवहाय एसे उल्टासो आरोखि ना बै मोनसेयाव जाहैदों मा जोंनि नर्मालाव जोंनि जाय इउटुबार बिथांमोना लं भिडिअ बानायग्राफोरनियाव मा खालामो इउटुबा 55%खौ जों क्रिएटरफोरनो होयो 45%खौ इउटुबा लाखियो आरोबाव मा बेयाव एसे उल्टासो आरोखि ना जाहैदों सर्ट भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय 45%खौ क्रिएटरा मोनगोन आरो 55%खौ इउटुबा लाखिगोन आरोखि ना बेवहाय एसे आलादा सिस्टेमखौ बानायनाय आरोखि ना होमबाबो मोजां रिल्स भिडिअ बानायनोथ' जोबोद माने एसे इजि आरोखि जेबो नङा भिउस फैनाया आरोबाव नोंथांमोना बेखौ मोनसे बाथ्राखौ जाहैदों मा कनफिउज जानो हागौ बा गोनो जानो हागौ जायनाखि 90 डेजनि गेजेरावहाय जोंनि रिल्स भिडिअआवहाय माने 10 मिलियन भिउस लाबोनांगौआ एसे कठिन बिदि सानदों जानांगौ माने बेयाव रिल्स भिडिअआवहाय भिउस लाबोनांगौआ जेबो गिदिर खोथा नङा माने जानला मोनला माने रिल्स भिडिअ आपल'ड खालामबानो भिउसआ फैखायाखिना एकदमबारे इउटुबा बेखौ मा माने गोबां इमप्रेसन होखायो आरोखि ना इमप्रेसन जेसेबांनाखि पाब्लिकसिम इमप्रेसन थांगोन एसेबां माने भिउस फैनायनि चान्स जायो माने फुरा सापर्ट खालामबाय बे रिल्स भिडिअखौ इउटुबा दा रिल्स भिडिअनि रिचआनो एकदमबारे हाइखा जायनाखि अडियेन्सफोरनि जायनाखि पाब्लिकफोरनिसिम सहैयाखिना इमप्रेसनानो एकदमबारे हाइ जेसेबांनाखि इमप्रेसन थागोन एसेबांनाखि भिउस फैनायनि चान्स जायो माने जानला मोनला भिडिअ आपल'ड खालामबानो माने रिल्स भिडिअ बानाय आपल'ड खालामबानो एकदमबारे माने गोबां माने बिराद भिउस फैखायो आरोखि ना नोंथांमोना एबारनिफ्रायनो जुदि नोंथाङा इउटुब चेनेल खुलियाखैबा दानो खुलिदो रिल्स भिडिअ बानायनायखौ स्टार्ट खालामगासिनो जुदि नोंथांमोना रिल्स भिडिअ बानायबा आरो आनादार प्लेटफर्माव जुदि नोंथाङा रिल्स भिडिअखौ आपल'ड खालाम माने रिल्स भिडिअखौ क्रिएट खालामनानै जेनाखि भिडिअखौ बानाय आपल'ड खालामोबा नोंथांमोना दानिफ्रायनो इउटुबावबो आपल'ड खालामनायखौ माने स्टार्ट खालामदो आरोखि ना मानो होनना बुङोब्ला बे सिस्टेमा 2023 निफ्रायनो एभेलेबल जादों बेखौ इउटुबा गावसिनि अफिसियेल इउटुब चेनेल एन्ड अफिसियेल टुइटारावबो बेखौ टुइट खालामना खोन्थाबाय आरोखि ना आरो अफिसियेल इउटुब चेनेलावबो भिडिअ आपल'ड खालामदों गावसिनि बेफोरनि सोमोन्दैयै माने खोन्थादों आरोखि ना बे जायगाया जोबोर मोजां एबारै मा जों गावबागाव इउटुब चेनेलखौ जोङो मनिटाइजेशन खालामनो थाखाय जोंनो 4000 आवार्स वाच टाइमनि गोनांथि गैला जोङो मा रिल्स भिडिअ बानायनानैबो जों मा गावबागाव इउटुब चेनेलखौ जों मनिटाइजेशन खालामनो हासिगोन आरोखि ना बेयो मा 90 डेजनि गेजेराव नोंथांनि रिल्स भिडिअआवहाय खालि रिल्स भिडिअआवल' आरोखि ना रिल्स भिडिअआवहाय 10 मिलियन भिउस लाबोनांगोन होमबासो मनिटाइजेशननि थाखाय YPP एन्ड इउटुब पार्टनार प्रग्रामनि थाखाय एलिजिबल जागोन आरोखि ना जुदि नोंथाङा रिल्स भिडिअ बानाया अनलि लं भिडिअल' बानायो लं भिडिअ बानायग्राल'नि थाखाय बेनो जाहैदों आगोलनि बायदि सिस्टेमानो थागोन आगोलनि बायदि रुल्सआनो थागोन बे जाहैदों मा 1000 साबस्क्राइबार एन्ड मोनसे जाहैदं मा 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम बेनो थागोन लं भिडिअ बानायग्रानि थाखाय आरो सर्ट भिडिअ बानायग्रानि थाखाय माबा 10 मिलियन भिउस आरोखि ना 90 डेजनि गेजेरावहाय जुदि नोंथाङा लं भिडिअ बानायो अब्ला नोंथाङा माने सर्ट भिडिअ बानाय हागोन रिल्स भिडिअ बानायदो होमबाबो नोंथांमोना एलिजिबल जागोन एप्लाइ खालामनो थाखाय आरोखि ना जोबोद मोजां जाबाय रिल्स भिडिअ बानायग्रा सर्ट भिडिअ क्रिएटर नोंथांमोननि थाखाय अके स' नोंथांमोनाबो दानिफ्रायनो स्टार्ट खालामाबा आगोलहाय खालामोमोनबा दा स्टार्ट खालामजेनदो इउटुब चेनेल क्रिएट खालामनानै अके स' एनादार प्लेटफर्माव दोनथ'नानैबाबो नोंथांमोना एबार बेयाव स्टार्ट खालामदो बेनो मानो होनना बुङोब्ला बियो 2023 निफ्रायनो एभेलेबल जागोन अके स' बेनोमोन आरोखि ना अके स' आरोबाव मा मोनसे गोदान आपडेट फैयो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो इनफरमेसनखौ होनो सानगोन अके थाबैनो होगोन नोंथांमोननिसिम इनफरमेसनखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन आरोखि ना अके स' बेनि सोमोन्दै माने गोदान आपडेटआ